जोंनि आलु बागानानै बोरमा खानायखाय बोरमाया हाबनो हाला दाना। बोरमाया बैथिं दङ। नेट होबाबो बोरमाया हाब मुदुफुला जानो गोथाव जाथारबाय मोनफ्राम जाबाय सालाखौ नामा? बोरमा लांनो फैदों नै जोंहा लोगोफोर नामा? बैग्रि गोमोन मोनबाय नै बैग्रि सिरि जोंना थागुनाया सेस थैजोबबाय नै बेबायदि फिसा फिसाल' खिलिबाय। एथ' आराम गायबाय बोरमाजोंनो स्लिम बिलाइ सरसथि जाबासो जानांगौ मा सरसथि जायाबा जानो हामा हा सरसथि जाबासो मोनजायो हामा जानो आयु हाबाब थ' फिसा गोलैबाय मा जानो होनदों नों मा जानो होनदों ओइ अबेखौ बैग्रिखौ लाजिया नों लाजिया सरसथि जाबासो जानांगौ नै नालाय थफि हमफै न थफिया हम हारसिं हम दे हारसिं हम बोरमाया बुखुहैदों थां बोरमाया बुखुदो सना बोरमायानो गुखानायखा सेन्देल गाननो थिनबाय आङो अमा खि दङ बेहाय सेन्देलखौनो गाननो बायो नालाय गावहा लाबोदो सना लाबोदो आइ आंनि जिउ उफ होनाय एलायाथो बेखौनो गाबगोन रे आयो बाव नांबाय र' बोरमायाबा आथिङाव फाननानै दंजोबो हनै बैग्रिखौ अबेखौ जानो नोंलाय र' आं खानानैनो गोमोन दंना गैया मोनजादावबाथाय जानोसो नागिरबाय थागोन दा आं खानो नै अमायाबो फिसा जाथारसै नै लोगोफोर आंना गाबोन समफोरा लागैनो जानो हासिगौ बियो उदै लरबाय बे जाथारबाय उदैया हायाव नांलायलायबाय नै जाथारसिगोन बियो बोरमाया माबा जागासिनो दं होलांलाय आफा बै बोरमाखौ होनलाय गय बिलाइ जागासिनो दं खाथियाव थांदोलाय दा एसे द्रु होनखायो गैला नुबाय अमाया मासेया थैथारसै आंना थै रं जाला नै मुलि सिफ्लेनानै दौखांबाय आङो सालाखौ थांगोन ना थाङा अन्थाव नायनो बाथारबाय आं सिथारनासो जानांसिगोन बाबायदि जाखागोन बे थाबायदोथ' सेन्देल गानबायना मोजां थाबाय एलाय फाथै माबानायसो बे फाथैनि गन थुथानायसो फाथैयानो थांला थैजोबसिगोनसो नङाबा बेगर जानो गासिबो बेगर गोनां बुस्थुखौनो बिगुरखौ जाया बेगरखौसो सोबो बियो अमा बेदर दाउ बेदरफोरखौबो मोदोमखौ जाया मेजेमखौ जाया हाराखौसो जायो उल्था गोजा बिसोर र' मा आयै गोलैबावबाय नोङो फोनो बिदि जेरख'नासो होनांगौ नोङो जेखौबो अमा दाउ बेदरफोरबाबो हाराखौसो जायो मोदोमखौ जाया उन्दैया न' जादो न' हानदो दे जादो गब जाबाय गोथाव टेस्टि नै लेखा फरायनो ओरै फैलाय माबा सोंनां नोंनाव नोंनाव माबा सोंनां मा ओरै फैलाय सना नोंनाव माबा सोंनां नै ओरै फै लोगोफ्रा नायनोनो नै सैमाखौ मा होनो मा खोन्था बेगर होबावगोन आं बैग्रि लायबावगोन दे बैग्रि बैहायलायबो सैमाखौ मा होनो सैमाखौ हा खिथाखोलाय सैमाखौ मा होनो हा नै बेसो आराम गोदान लायसै दे सैमाखौ मा होनो खिथाखोलाय देलाय खिथालाय बिराद गाज्रि जाबाय बे रोंनानै खिथाला दाना गानसै नै लोगोफोर दोआव मोनानि दालि रुदों आङो बुद दालिजों मुसुर दालिजों लागायनाय बुद दालि मुसुर दालि मुगलाय लागायबासो गोथाव मोनजायो नालाय ओंखायनो लागायदों नै आं दलहालाय मा रुइदोंना रुइयाखैथाय नायनांसै लोगोफोर रुइबायदां दोआव रुबा गोबाव रुबा रुइयो बुद दालिया नङाबा रुइया अरदाबाव कुकाराव नङाबानो रुइया कुकारावथ' गासिबो बुस्थुआनो गेसाव कुकाराव रुइखायो ओमफ्राय नै दालि सना दालि मा ओंख्रि मानो ओइ बांद्राय अर खाथियाव थांनाङा होनदों बोरैबा बिदि होनबा नै दहाय जुमायबो संखांबाय लोगोफोर 8 केजि
मामिलै बिदि नङा सना ओंखामखौ संनो रोङो नामा नोङो दानो नै लोगोफोर बेहायनो अमा आथिं थुनानै दोननाय दङ दाख्लैनि नै अमा आथिं ओमफ्राय नैबाव नै हारा मोनथाम दङ बे हाराखौ गाबोन रुगोन आङो सोबखौनो सारायाबो फिसाजोंनो मेगि संनायसोमोन नै सुबाय थायासै आं रानथाबजोबलायलायबाय नै जिं नै ओरै नै आं ओंख्रि सेरेने संबा होनो नागिरबाय खारलांखादो सोमा मामबार खारनोबा खालां बारा खालां आयौ नायनो फैबावबाय सारायाव अर जोंदोंमोन नै मा जाखो दख'ना गुबाय र' थाथ' र' आं ओंख्रि संबा होनो लोगोफोर जों बिमा फिसा ओमफ्राय न' खाथिनि बिखुनजो जानाय जों दखानावबो थांना फैखांबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअ लाबाय थायासै आं दाख्लै देनाया लोगोफोर बेखौ आङो दहाय फुङाव एसे फोरानस्रोबाय ओमफ्राय बिदिनो न'नि खामानि मावखांबाय ओमफ्राय मावखांनानै दहायो आङो दखानाव एमावखौ हैनानै फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय भिडिअ लाबाय थायासै आङो हाखु दाखु जाबायना थांनाया आरो गारिबो लिंहरासै गारिजों थाङासै थाबायनासो थांबाय ओमफ्राय मेंबाय भिडिअ लानो बाबाय आं आरो मामिखौ बिखुङाव बाबाय ओमफ्राय आखाइयाव मना थफ्ला लाबाय ओंखायनो भिडिअ लाबाय थायासै आङो ओमफ्राय नै दुन्दिया न'नि दुन्दिया जानो थोआ नालाय दुन्दिया बायना लाबोदां बांगालफोरनिबा मुथाया एसे गिदिर गिदिर जायो आरो ओमफ्राय बर'फोरनिबा नुवाखै माबायदि मुथाया नै लकेल नालाय बर'फोरना ओंखायनो लकेल नालाय एसेल' जायो ओमफ्राय बांगालफोरना मुलि होनाय मानाय जायो नालाय बांगालफोरा बुरजा बुरजा मोनो नै एसेल' नोंसिनिल' ओमफ्राय दै होनाय बुस्थुफ्रा दै होनाय बिदि मैगं गोथां जिखुनु बुस्थु दैजों सुनाया गिसिया सेवो आरो दोननानै जाजाया गोबाव दोनना जाजाया ओमफ्राय बेबो गोबाव दोनजानाय नङा नै गाबोननो सेवगोन ओमफ्राय गोराना दै फिसि गोराना सानब्रै सानबा सप्ता खनसेबाबो दोननानै जाजायो प्लास्टिकआव सोनानै खाथेनानै ओंखायनो आं बाजाराव थांबाथाय माबाखौसो लाबोयो दै फिसि गोरानखौसो लाना फैयो ओमफ्राय दा फिसाजो गाबदों माखो आयौ माबा नांजोबबाय हनै दंफाङाव हा नांजोबबाय नोंखांबाय दोन बेनि न'आव थानो थां लासै दोन दे मानो मानो हो गारनांगौ गारनोनो हायाखैबा माबाथारो आखायावसो हाबो नाय मा